हेल' गाइस, गिबियाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो। ओमफ्राय नै लोगोफोर, बोथोरा जिबायदि गरम एकदमबारे गोलोमदैजोंनो मानसियानो जोंख्लाबजोब्बाय आरो आङो दा ओंखाम ओंख्रि संगासिनो। फुंनि टाइम नालाय, ओमफ्राय फुंनि टाइमावनो ओरैबायदि गरमखा लोगोफोर, थानोनो हाया आरो माने सायाव थाबाबो न' सिङाव थाबाबो गरमानो जोंबोखादो सानद्रा जाया। नै ओंख्रियाबो दालि, इस्कस, बेनिफ्राय खांख्रिखला लगाय मोन्देर संबाय आरोना लोगोफोर। दिनैथ' निरामिससो नालाय ना मोनजाया। ओमफ्राय बियो मोनखांबाय। ओमफ्राय दा सिफुं भाजि एवगासिनो आरो आं नै। सिफुं भाजियाबो मोनबाय। दिनै बे मोननैल' आरोना लोगोफोर। ओंख्रिया बायनासो लाबोदों आङो। खाहैबालाय मोनगौमोन खोमा, खाहैयाखिसै। ओमफ्राय नै दा बायनानै लाबोनायसो आरो बे मैगङा। ओमफ्राय बेबो मोनबाय। माया सान्दुं गैयियावनो थानो हायाखै आरोना आंना, ओरैबायदि गरम जादों इयो। ओमफ्राय दा थानो हाला नै सान्दुंआ एसेल' नांफैदों। ओमफ्राय दा खास्लायनांसिगोन, हांथोनो जागासिनो हाया आरो बियो बांद्राय बे सान्दुंआ नै। थाल मोनखाबाय, एसे सायायाव खाना दोनसै आं, हेबजोब्बायबो साला। नै जोंहानि बेटा आसोलखौ नाया मानो मालाय बोरला लानानै बेनिफ्राय आलायग्रा बानायनानै लाबोलायदोसो सोरबा बानायना होनाय। ओमफ्रायो थिर बिजौआव माने दाउगां सोलायना होलायदो आरो। ओमफ्राय लाजियो नालाय जि सिरि सिरिसो लाखुमाबाय थादों आङो भिडिअ खालामनो। ओमफ्राय नै मालाय जि मोजां इदि बानानै गावथिंबाय थायो आरो। ओमफ्राय बिनानावाबो बिदिनो जि खिबु खारफाबाय थायो आरो। बिमा फिसा सिखारनानै ओंखाम जाबाय आरोना। रानियाबो दासो सिखारबाय, मोनालाय लांबाय आरोना ओंखाम जानाया, होमबाबो जाबाय। लोगोफोर, मामियाबो जागासिनो ना। एखे जादोंना, जोब्बायथ' आरो नै जागासिनो। गस्लायाबो बा गुफुरजों गोजाजों जा समायना नुखादों। जादो, जि गरमखा ओंखाम जानो बायो। जाबाय दं दा नै। नै लोगोफोर, हरनि ओंख्रिया आंना बेयो सिफुं आरोना। मैयानि एसेया दहाय फुङावबो जाबाय, एसे दंमोन। ओमफ्राय बेयो आंनि आन्था थास' बिबार आरोना, रावबो जाखाया बिसोरो। आं हारसिं जानोसै आरोना, नाबो गैया लोगोफोर। ओमफ्राय नैयाव मैथा एसे दं। ओमफ्राय बै नैबे कुकार फिसायाव आङो खान्थाल बेगर रुदों आरोना। खान्थाल बेगरजों थाइगिरजों जानोसै लोगोफोर। दिनैनि हरनि ओंख्रिया बेनो। ओमफ्राय दा संनो लाबाय दं, आं संनोसै आरो। गरमजों नायदो मानसिनि अबस्थाया माबायदि जोंख्लाबजोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय होमबाबो गय जानायखौ गाराखै आरो, बिराद गरमदोंबाबो। ओमफ्राय जि गरमानो नायलाय दुगैजोब्बाय लोगोफोर। ओंखाम ओंख्रि संनाया बिदिखि जायो, सोरबा दुगैखानायसो। रेडि जाबाय नै लोगोफोर, आंनि सिफुं भाजिया एवखांबाय आरोना। आं एसेल' जादों, बारा बुरजा जायाखै। नै ओंखाम गोजांबो दङ, दहाय बेलासिनि बियो मोनबाय। ओमफ्राय दा फारसेखिजाय नै थास' बिबार संगासिनो। थास' बिबाराबो जाबाय आरोना। ना गैया मा गैया, ना थाबा बिराद गोथाव जागौमोन लोगोफोर। नै दा नायानो गैया, माथो खालामबावनो। नै जासाबनोसै आरोना, होमबाबो ना गैयाबाबो। ओमफ्राय बेबो मोनबाय आरो, रेडि जाबाय, बेबो मोनबाय। ओमफ्राय नै खान्थाल बेगरजों थाइगिरजों बेबो मोनबाय आरोना। नै गुसु जानायनि एसे स्लांस्लाङै खोबनानै दोनदों आङो, नङाबा गरमथार गरमथारना। बिदिबा जों दा जाबाय थानोसै आरो, मोनबाय नालाय।